खुलुमबाय। दा दिनैनि बे हाबाफारिया सामार भेकेसन वार्कशप बेखौ आसाम कालचारेल एफेयार्सआ थांनाय 10 जुलाइनिफ्राय दिनै 22 जुलाइसिम खुंदों। दा दिनैहाय फोजोबनाय सान माने क्लजिं सेरेमनि। दा बे मोजां जानानै थांबाय। बाहाय हाबाफारि बायदि जों बागुरुम्बाखौ फोरोंनाय जादों, फक डान्स, लोगोसे मोसाग्लांनाय आरो दावस्रि देलाय बेखौबो मोजाङैनो रोंदों। बेखौ डेमनस्ट्रेसन हिसाबैबो जों दिन्थिफुंनाय जाबाय। मा फोरोंनाय जादों? बेवहाय बागुरुम्बा मेनाव, लोगोसे मोसाग्लांनाय आरो दावस्रि देलाय। साबेसे सोलोंसाफ्रा बाहागो लादों? बेहाय गासैहाय माने गभर्नमेन्टनि माखासे इन्सट्राकसन दङ, माने 50 सानि बांसिन जानो मोना आरोखि। दा थेवब्लाबो माने 55 सा जाहैदों हौवासाफोरजों। दा बेखौ बिथांमोनहा सार्टिफिकेट डिस्ट्रिबिउट खालामबाय। नोंथांमोनहा बेबायदि बादा खुंफुंनो मोननानै गोसोआ माबायदि मोनदों? जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नैबे आफलागाव हाइ स्कुल, बे दतमा एलएसि लेभेलनि बे मोनसे वार्कशपखा। दा बेवहाय जोंहा बागुरुम्बा दोरोङारि मोसानो थाखाय फोरोंनाय बे हाबाफारिखौ जों लाबाय थाखानांगौ आरो लायोबो जोङो। जोंनि रामफल बिल दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो इउनिट लेभेल बा स्कुलफोराव बिदिनो जेरावबो नङाबाबो माखासे स्कुलफोराव जों फोरोंबोदों बा इउनिटफ्राव फोरोंबोदों आरोखि। दिनै बे हाबाफारिया फैनाय लोगो लोगो आसाम सरकारनिफ्राय जोंहा रेहाय मोन्दों, जेराव जों एसे एनै फोरोंग्राफोरनि थांनाय फैनाय खरसा आरो सोलोंसाफोरनि एफा एनै साहा पानि खरसा, बेफोर जोंहा नैबे आसाम सरकारनि बानजायनायाव नैबे प्रग्रामखौ आफलागाव हाइ स्कुलाव हरनायाव जोंहा जोबोद माने गोजोननाय मोन्दों आरोखि। मदद जादों, जोंनिफ्राय खरसा थाङासै आरोखि। सरकारनिसिम मा खावलायहरबावगोन? सरकारनिसिम बेफोरबायदि हाबाफारिखौ दिनैहाय अरायबो लाबाय थानांगोन। बिदिनो मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि माने हारिमुवा माने अरायबो थांनानै थानांगोन आरो जौगाखांनांगोन। लोगोसे जेनेरेसननि थाखाय जों फोरोंलांनांगोन। आसाम गभर्नमेन्टआ दा जोंनि माने फक डान्स मोसानायजों लोगोसे गुबुन जायगायाव थासारिजों गोरोबनानै बिथांमोनहा मार्शियेल आर्ट, जगा आरो ड्रामा बेफोरखौ वार्कशप खालामनाय जादों।